जाला आंनि साननाय माब्लाबाबो जानाय नंला बायदिसो मोनलाय लांबाय गैला आं सानो मा बै सानो मा रावनिबो राव साननायफोरा मिलायला बे बुहुमाव गावजों गाव नांलाय सोमलाय दानलाय सुलाय बिदिनो थैसिगोन नामा जाला भाई मा जाला साननायफोरा जाला लकडाउनफ्राबो मा मोनजानो जालाबायनांगौ जाला साननायानो जाला मा खालामगोन न'आव उन्दु अमा बायदिसो नुबाय माथो आरोबाव टाइम पास खालामनो मबाइलाबो रिसार्ज गैला बे समावसो आंनि रिसार्जआ जोबनांगौ ना बारा रागा जोंगा सिमखौसो देख्रुब गारगोन आं दामसा नङा बेथो लकडाउन माला खुलिगोन गैला जाथारला माथो उन्दु अमानिसाय बारासो मेजेम जाबाय पुलिसजों थांजाना बुजानानै मालिस खालामजाना फैनांसिगोन अब्लासो जासिगोन मोदोमफ्रा गैला न'आव थायै गुन्दै गैला जाबाय बाइकबो सलायनो थाव गैला बाइक दंबाबो थाव गैला गिदिंनोनो मोनथारला बाइकफोरासो इन्जिनफोरा मामरखाजोब्बायसो खोमा मा जाबावगोन लकडाउन खुलिबा बानायनांसिगोनसो खोमा